गिबियावनो सोरगोआव थानाय गोथां इसोर प्रभु जिसु ख्रिस्टखौ आङो हाजासे हामबाय होदों बेबायदि समखौ जोंनो होनायनि थाखाय। आरो नैथियाव आंनि भिडिअखौ नायगिरि नोंथांमोन बयनिसिमबो आंनिफ्राय अननाय आरो बेबायदिनो हामबाय होनाय जासिहरनाय थाबाय। दिनै जों बे भिडिअआव रेपचारनि उनाव मा जागोन, माबादि सैनांगोन, जिसुजों थांफानो हायाबोला जों मा जागोन, जोङो बेनि सायाव सुंद'यै सावरायनाय जागोन। आङो भिडिअखौ गोलावथार खालामनाय नङा, मानोना आंहाबो बेबायदिनो गोबां सम गैया भिडिअखौ गोलाव बानायनो थाखाय, एबा भिडिअखौ बानायैयाबो जोबोद गोलाव जाबायमोन। अब्लाबो दिनै बानायनो थाखाय आं आखायाव लाबाय। रेपचारनि उनाव मा जागोन, माबादि सैनांगोन, जिसुजों थांफानो हायाब्ला जों बेनि सायाव थोंजोङै सावरायगोन। आङो जोबोद गोख्रै बाथ्राफोरखौ बुंलांगोन। आङो बेबायदिनो एसे बाइबेल सिरिबो फरायलांफानानै आङो दिन्थिलांनो नाजागोन। जिसुआ गोख्रैनो फैफिनगोन आरो धोरोमियायै थैनायफोरखौ गिबियाव बोखांग्रोनानै सोरगोआव लांगोन आरो बिनि उनाव गोथाङै थानाय गोथारफोरखौबो गावजों लोगोसे गोजौ अख्राङाव बोखोजोबगोन। आरो बिनि उनाव that means रेपचारनि उनाव ख्रिस्ट'नि हेंथागिरियासो बुहुमाव माखासे बोथोरनि थाखाय रायजो खुंगोन आरो बे बोथोर मानियावनो माब्लाबाबो जाफेरै आंखाल आरो गिलु-बालु सैसोनांनाय जागोन। बे गेदेर सैसोनांनायखौ 7 बोसोर जागोन होननानै बुंदों। बे गेदेर सैसोनांनायखौ 7 बोसोर जागोन होननानै बुंदों। आङो बे समाव दोंसे बाइबेल सिरि फरायनानै लाग्रोनो हास्थायदों। नुजाहोजानायनि 13 बालाबनि 17 सारियाव ओरैबायदि बुंदों, जेरै रावबो जुनारनि मुं एबा बिनि मुंनि अनजिमा हांखो गैयैया बायनो एबा फाननो हायामोन। बेनि थाखाय गियान नांगौ। जायहा बुजिनाय दं बियो जुनारनि अनजिमाखौ सानथों, मानोना बे सासे सुबुंनि अनजिमासो। बिनि अनजिमाया 666। That means 666 666 नाम्बार 666 666। बे बाइबेल सिरिया जोंनो रोखायैनो फोरमायखाबाय दि जाय मानसिया बुंनानै बुंदों जेरै रावबो जुनारनि मुं एबा बिनि मुंनि अनजिमा हांखो गैयाब्ला, that means माने 666 नाम्बारखौ लायाब्ला होननानै बुंदों। मा होननानै बुंदों? बिसोरो मा खालामनो मोना होनना बुंदों? फाननो हायामोन होनना बुंदों। गैयाबा बायनोबो हाया, फाननोबो हाया। नों माबा मोनसे मुवा फानगौ होननानै बुङोब्लाबो नों फाननो हाया। नों माबा मोनसे मुवा हाथाइनिफ्राय बायगौ होननानै बुङोब्लाबो नों हाया। बेबायदि मोनसे गोरा आयेन सैताना बे बुहुमाव खालामगोन होननानै बुंदों। बेनिखायनो आं साबसिनै बुजिनो थाखाय आङो नोंथांमोनखौ बुजायलांनो हास्थायदों। दिनै जोबनाय दिनफ्राव बुहुमनिफ्राय मासे पापी जुनाद ओंखारगोन आरो बुहुमनि मोनफ्रोमबो माहारिनिफ्राय गोबां मानसिफोरखौ थगायगोन। बियो साफ्रोमखौबो दाबि खालामनानै गावनि 666 नाम्बारखौ बिसोरनि आखाइफ्राव एबा खाफालफ्राव महर बुहोथारगोन। जायफ्रा जिसु ख्रिस्ट'जों बेबायदिनो रेपचाराव थांफानो हायाखिसै, बिसोरो बेबायदि सैसोनो गोनां जागोन। जायानो बिनि नम्बरखौ लागोन बिनो जुनादनि जागोन आरो बे जुनादजों लोगोसेयैनो अरगेंनि फुख्रियाव गारसोमजागोन, जेराव गन्धकनि अन्थाइजों जोंब्लावनाय अरा माब्लाबाबो गोमोरनो रोङै जोंब्लावबाय थागोन। बे पापी जुनादा मुलुगनि गेजेराव मिथिसार होनायजों सिखारबोगोन आरो बियो जौगानाय आरो गोजोननायखौ ओरैबायदि लाबोगोन जेखौ रावबो मुलुगाव गोसोखांख'नो हायाखैमोन। जेब्ला बियो गासै मुलुगखौनो गादबनानै लागोन, बे समाव जायफोरनि आखायाव एबा खाफालफ्राव बिनि 666 नाम्बारा थानाय नङा, बियो आदार, जि जोम, न', गारि एबा जेबो मुवाफोरखौनो बायनो हानाय नङा। आरो बे नाम्बारा गैयाब्ला रावबो जेबो मुवाफोर फाननोबो हानाय नङा। इसोरा बेखौनो फोसावखाबाय जे जाय सुबुंफ्रा बिनि सिनखौ लागोन बिसोरो बिजोंनो जुनादजोंनो गोरोबफाबाय आरो बिदिनो बिसोरो इसोरनिफ्राय अरायबोनि थाखाय दानख'जानाय जागोन। बिसोरो फोथायनो रोङैफोर आरो पापीफोरजोंसो लोगोसेयै जायगा मोनफागोन। बे 666 सिना बेखौनो फोरमायो जे बेखौ लाग्रा साफ्रोमबोआनो इसोरखौ नागारनाय आरो जुनादखौ मोजां मोननानै बिनियाव थाफानाय।
पापी जुनार आरो बेखौ सिबिग्राफोरा बे 666 सिनखौ लायै साफ्रोमखौबो नासयगोन आरो गोबांथारखौनो बुथारगोन। सैथो इसोरखौ फोथायग्रा साफ्रोमखौबो जेरै हागौ एरै नारसिननानै जर-जुलुमैनो सिनखौ बुसोमनो नाजागोन। बे नाम्बरखौ लानो नेवसिनाय गथ'साफोर आरो गोरलै गथ'फोरखौ बिमा-बिफानि मोखाङावनो बुथारग्लुंगोन। बे समाव जोबोद गेदेर दुखुनि दिनफोर जागोन। बे 666 नाम्बार लाग्रा साफ्रोमबो गाव गावनि दोहोन दौलतफोरखौ जुनादनो गथायनानै होनांगोन आरो बेफोर गासैबोनि बदलै जुनादा गावखौ खुलुमग्रा साफ्रोमबोनि नांगौमानिखौ सुफुंनानै होनो समाय लागोन। नोंसोरनि माखासेफ्रा लोरबां जानानै गावखौनो जुनादनि सिगाङाव गथायगोन आरो गाव गावनि आखाइ आरो खाफालफ्राव बिनि हांखोखौ लागोन। आङो भिडिअखौ गोलाव खालामनो सानाखै, बेनिखायनो आङो नुजाहोजानायनि 16 बालाब 2, 3, 4 सारिखौल' आङो फरायनानै आङो दोननो हास्थायबाय। नोंथांमोन बयखौबो साबसिनै बुजिनो थाखाय गोथार बाइबेल बिजाबनि जोबथा नुजाहोजानाय बिजाबाव फरायनो थाखाय गुरै खावलायहरनाय जाबाय, मानोना बेयावनो गासिबो दंखाजोबो। दा बेनिखायनो जिसु ख्रिस्ट'जों जोङो थांफानो हायाब्ला जों माबादि बे समाव आङो गोथार बाइबेल सारिखौ फरायलांनो हास्थायदों। नुजाहोजानायनि 16 बालाब 2 आरो 3 सारिखौ बुंदों। बिदिब्ला गिबि आरफ'आ थांबाय आरो गावनि खुरैखौ बुहुमनि सायाव लुबाय आरो जुनारनि हांखो गोनां आरो बिखौ खुलुमग्राफोरनियाव मोनसे गाज्रि मोनामनाय आरो जोबोद सानाय गाराय जाबाय। बेयाव मा होननानै बुंदों? गिबि आरफ'आ थांबाय आरो गावनि खुरैखौ बुहुमनि सायाव होननानै बुंदों दै। बुहुमनि सायाव लुबाय होनदों। जों थानाय बे बुहुमनि सायाव लुबाय होननानै बुंदों। बेबायदि एबा लुगोन होननानै बुंदों आरोना। दा बेवहाय मा जादों? आरो जोबोद गाज्रि मोनामनाय आरो जोबोद सानाय गाराय जाबाय। बेवहाय जोङो रोखायै नुजाहोजानायनि 16 बालाब 2 सारियाव बुंखादों दि जायफ्रा जिसु ख्रिस्ट'जों थांफानो हायाखिसै, जायफ्रा बुहुमाव थालांगोन, पापी सुबुंफोरनि थाखाय माबायदि मोनसे जोबोद सानाय गारायजों जाफबनाय बेबायदि समबो फैगोन होननानै बुंदों। दानिया 3 सारियाव फरायनि। नैथि आरफ'आ गावनि खुरैखौ लैथोआव लुबाय आरो बे सिथारजानाय मानसिनि थै बादि जाबाय आरो लैथोनि मोनफ्रोमबो गोथां जुनारफ्रा थैबाय। दानिया मा बुंदों? दा मा एसे गिथावथाव नङा होमबा? बेवहाय मा नामदों? नैथि आरफ'आ गावनि खुरैखौ लैथोआव लुब्ला मा जागोन होननानै बुंदों? सिथारजानाय मानसिनि थै बादि जागोन होननानै बुंदों लैथोआनो। आरो लैथोनि मोनफ्रोमबो गोथां जुनारफ्रा थैबाय नामदों। दा दिनै लैथोआव थानाय ना बायदिसिना गासैबो थैजोबगोन होननानै बुंदों। बेसे गिथावथाव जागोन बै समा। जोङो बेखौ ओरैनो जोङो बेखौ गोसोजों सानहरबानो जोङो मोननो हाखायो आरो जों मिथिखायो। बेवहाय 4 सारियाव बुंदों, थामथि आरफ'आ गावनि खुरैखौ दैमाफोर आरो दैनि फुंखाफ्राव लुबाय आरो बेफोर थै जाबाय। अब्ला नायदो, दैनि फुंखाफ्रावनो मा जाबायनो? बेबायदिनो खुरैखौ लुबाय नामदों आरो दैमाफ्रावनो लुबाय नामदों। दा जोङो जुदि दैनि फुंखाफ्रावनो जुदि लुबायब्ला आरो दैमाफ्रावनो लुनांगौब्ला जों दैमाफ्रा जोंनि थाखाय जोबोद बेबायदिनो गोनांथार आरो दैनि फुंखाफ्रा जोंनि थाखाय गोनांथार, जायनिफ्राय जों दै मोनो। ओमफ्राय बेयावनो गासिबो थैसो जाजोब्बायब्ला जों बबेनिफ्राय लोंगोन? बबे दैखौ जों बाहायगोन? जों माबोरै थांना थागोन? जोङो बेबायदि मोनसे गोब्राब सम, बेबायदि जोङो जिसु ख्रिस्ट'जों जों थांफानो हायाब्ला रेपचाराव बेबायदि जोङो मोनगोन होननानै बुंदों। आं साफ्रोमखौबो बे बाथ्राखौसो बुंहरनो हास्थायदों दि आङो गोबांथार बेयावहाय भिडिअ'आवहाय माखासे बाथ्राफोरखौ बुंजोबनो हायाखिसै, मानोना समनि आंखाल आरो भिडिअ'आबो जोबोद गोलावथार जागोन। दिनै जों मिन्थिखाबाय जोङो जिसु ख्रिस्ट'जों जोङो थांफानो हायाब्ला गमामायैनो रेपचाराव। दा बेबायदि माबायदि सैसोनो गोनां जागोन जोङो बेखौ दिनै रोखायै एसेब्लाबो मिथिबाय। फैबाय थानाय समफोराव आङो बेबायदि भिडिअ'नि बानायनो थाखाय आङो सानदों एबा बानायनांगौ दङ आरो बानायनानै बयखौबो मिथिहोनांगौ दङ। बेनो जाहैबाय बेबायदि बे 7 बोसोर गिदिर सैसोनांनाया जोबखांनायनि उनाव मा जागोन? बेवहाय जोङो 1000 इयार रेन खालामगोन। इसोरा गावनि गोथार फिसाफोरखौ लानानै बे बुहुमाव फैगोन आरो बिनि उनाव 1000 इयार रेननि उनावहाय अरायनि थाखाय गोथार जेरुसालेमाव, गोदान जेरुसालेमाव जों हाबगोन। बेबो माबायदि जागोन? बेफोरनि सायाव जोंहा गुवारै जोङो सावरायबावनांगौ दङ आरो गोबांथार जायखौ जोङो बेबायदिनो सावरायनांगौ, जोंहा गोबांथार आयदाफोर दंबावो। बेनि थाखायनो आङो साफ्रोमखौबो बेखौनो आं खावलायहरदों, बयबो जोङो इसोरनि बायख' आरो गियानखौ सोलोंनायावहाय जोङो नांथाबनानै थायो। जोङो इसोरनि गियानखौ बा इसोरनि नलेजखौहाय जोङो लायो बयबो। दिनै गियानखौ आरजिनानै लानाय बा नलेजखौ सोलोंनानै लानाया बेयो गाज्रि नङा। आङो बेखौनो बुंहरनो हास्थायदों,
बेबायदिनो आंबो भिडिअखौ गोबावजोंसो आङो लाबोनो हायो, गोबावजोंसो लाबोनो हायो। बेबायदिनो मास मोनसेयावहाय बेबायदिनो मोननै बा मोनसेख्लायल' लाबोनो हायो बायदिखौनो आङो बुंनांसिगोन आरो। मानोना जोबोद माने बेबायदिनो मानसि जानायखाय जोङो बायदि रोखोमनि खामानि जोङो मावनो गोनां जायो। मानोना भिडिअ बानायबाथाय बेबायदिनो जोबोद गोबाव सम लायो आरो। बेबायदिनो बाथ्रा बुंनाय, एडिट खालामनाय बेफोराव गोबाव सम लायो। बेनिखायनो आङो बेखौसो बुंनो लुबैदों, एबा आं बुंगोन आरो आङो बेबायदिसो बुंगोन, जाय बिथांमोना बे भिडिअखौ नायदों बिथांमोन साफ्रोमबोआनो बे भिडिअफोरखौ ओरैनो बानायलाबायदों दासान। आङो सोरनिबा जिउखौ सोरगोनि रायजोआव हाबनो हाथों एबा इसोरनि फिसा जानो हाथों, बेबायदिनो इसोरजों अनजानाय एबा इसोरनि लामायाव थाबायनो हाथों आरो गोसो सोलायनो हाथों आरो मोजाङाव फैनो हाथों आरो सोरगो रायजोखौ मोनथों होननानैसो आं बे भिडिअखौ बानायनाय जादों। बेफोर भिडिअफोरखौ आङो बे भिडिअखौ माबा मोनसे थांखि लानानै बानायनाय जायाखै। बे भिडिअनि थांखिफ्रानो जाबाय, आं भिडिअ बानायनायनि थांखिफ्रानो जाबाय जे सोरगो रायजोआव हाबनो हाथों, आं बिनि थाखायसो बानायनाय जादों। मानोना इसोरा जोंनो मोनसे हुकुम होलांदों, बयनोबो गाहाम खौरांखौ खोन्था होननानै इसोरा जोंनो मोनसे हुकुम होलांदों। नाथाय इसोरा दिनै हुकुम होलाङाखैमोनब्ला, गाहाम खौरांखौ खोन्थानो नाङा गुबुननो होननानै बुंलांदोंमोनब्ला जिसु ख्रिस्ट'आ, आंहा बुंनांगौ बा खिन्थानांगौ थानाय नङामोन। नाथाय जिसु ख्रिस्ट'आ गाहाम खौरांखौ मिथियै सुबुंफोरनोबो खोन्था, बयनोबो फोरों होननानैहाय बियो माने बुंनायखाय आङो बे इसोरनि रावफोरखौ खोन्थादों आरो मिथियै सुबुंफोरनि थाखायनो बे बांसिनै आं बेखौसो बुंहरनो हास्थायदों एबा बुंगोन, सोर साबस्क्राइब खालामो सोर साबस्क्राइब खालामा आंहा बिनि सायाव बुंनांगौ गैया। मानोना जायफ्रा इसोरखौ नागिरो, जायहा इसोरखौ नांगौ, बिसोरो बेबायदिनो इसोरनि बायख'खौ खोनासंगोन आरो इसोरनि बायख'खौ नाजावगोन। आरो जायफ्रा इसोरनि बायख'खौ मोजां मोना, बिसोरो बेबायदिनो नाजावनाय नङा। नाथाय बेखौनो आं खावलायो जे जोङो इसोरनि बायख'खौ नाजाव, इसोरनि रावखौ नाजाव आरो इसोरखौ नाजाव आरो जिसु ख्रिस्ट'खौ नाजाव आरो जिसु ख्रिस्ट'खौ फोथाय आरो जिसु ख्रिस्ट'जों बेबायदिनो बिनि आगानजों थाबायलां। आङो बे भिडिअआव गोलावथार बाथ्रा बुंनो हास्थायासै। जायफ्रा भिडिअखौ जागायनायनिफ्राय जोबजासे नायबाय, नोंथांमोन बयखौबो आरो खोन्थाग्रा खोनासंग्रा साफ्रोमखौबो जोंनि बासायगिरि जिसु ख्रिस्ट'आ गेदेरथार आशीर्बाद होथोंसै। गोजोन्थों।